खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि नन्दिपुर गङै मिथिना लानि गिबियावनो आं जेसेबां दिनै ससियेल मिडिया नुजाथिनो हाबफैनाय गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय जासिहरनाय जाबाय। दिनैनि जितु सिलभार जुबली जोंनि फारिलाइ हाबाफारि बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि बिलिभार्स ख्रिस्टान चार्च बिनि मोनसे लेगेसि दिनै जोङो फालिनो मोनदों आरो बेनि थाखाय जोंनि गोथां इसोरखौ जोबोद हामबाय होयो आरो गोथां इसोरनि महिमा जाथों बेखौनो जों मिजिंथियो। आं बयखौबो खावलायो जे जोंनि ख्रिस्ट' बिश्वासी मण्डलिफोरा बेबादिनो दावगालांबाय थानांगौ, जौगालांबाय थानांगौ आरो लोगोसे जोंनि आत्मिक जिबनखौ जों जोथोन लानायजों लोगोसे जोंनि समाजफोरखौबो जोङो माबायदि सिबिनो हायो बेखौबो जोङो साननो नांगौ आरो मण्डलिफोराव बायदिसिना हाबाफारि जों लायोबा हामगौ होननानै आं सानो आरो आं बेखौनो बुंनो आं गिबियावहाय गोथां इसोरखौ हामबाय होनग्रोयो। मानोना बे गिर्जाखौ गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम इसोरा फेदेरबोबाय आरो दैदेनबोबाय, जायनि जुनै दिनैहाय रुफाथि जुबिलिखौहाय फालिनाय जादों आरो इसोरखौहाय बाख्नायनो हास्थायदों। आरो आंनि बुंनांगौ बाथ्रा जाबाय जोंनि ख्रिस्ट' सिबियारि एबा ख्रिस्टीय मण्डलिफ्रा माबोरै इसोरनि रायजोनि हाबा मावनायावहाय आगान सुरलांनांगौ, माबोरैहाय समाजखौ सेबा खालामनायाव आगान सुरलांनांगौ, जाहाथे जोंनि हादराव आरो जोंनि समाजावहाय इसोरनि रायजोआ मिथिजानाय जायो आरो समाजाव गोजोननाय आरो गावजों गाव अनज्लायनानैहाय थानाया फैयो। सार आथिखालाव नुनो मोनो जे जेनेबा आं लाइमोनफोरनि खोथाखौनो बुंनोसै। आथिखालाव गोबां लाइमोनफोरा जानाय लोंनाय बायदिसिना निसा लानायजोंहाय जों गोदोफबनायखौ नुनो मोनो। दा नोंथाङा गाहाय आलासि हिसाबैहाय नैबे सिलभार जुबलिनि जुगिदियैहाय बिथां लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो? आं बेखौनो बुंनो सानदों, फार्स्टआवहाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरनि गेजेरावबो गोबांथार लाइमोनफोरा दिनै इसोरनिफ्राय गोजानाव जानानै दङ, जायनि जुनै बिसोरो इसोरखौ थारै सिनायैखाय आरो ख्रिस्ट'खौ गावसिनि जिउनि बासायग्रा होननानै दासिमावबो गनायनानै लायैखाय बिसोरो इसोरनिफ्राय गोजानाव दङ, जायनि जुनै बिसोरो बे संसारनि बायदिसिना गाज्रि बारहावाजोंहाय एबा बिसोरो संसारनि गाज्रि लोगो लानायनिफ्राय गोजान जानो हायाखै आरो जि हाबाफोरखौ बिसोरो मावथावा बेखौ बिसोरो मावदों आरो गावसोरनि जिबनाव, गावसोरनि न'खराव आरो समाजाव गोबांथार खहाखौ लाबोदों। बेनिखायनो बिसोरनि मोनसेल' राहा जाबाय बे गासैबो गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिननानै गोसो सोलायनानैहाय बिसोरो गावसोरनि बासायगिरि इसोरखौहाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै लायोब्ला बिसोरनि जिबनावहाय ट्रान्सफरमेसना फैगोन आरो बिसोरो सासे गोदान जिउ मोननानै ओंथि गोनां ख्रिस्टियान आरो जोहोलाव जानानैहाय इसोरनि रायजोनि हाबा मावनायाव आरो समाजनि हाबा मावनायावहाय बिसोरो आवगायलांनो हागोन आरो सासे मोजांथार समाज सिबियारि जानो हागोन आरो जोंनि समाजाव आरो जोंनि हादराव सोलाय सोल'आ फैगोन। दिनैनि सिलभार जुबिलिनि बेलायावहाय आरो बेखौ बुंनायनि सिगां आङो बे फुंनि समाव हामबाय होनदों आरो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो सिगां साबायखर बावनाय थाबाय। माने दिनै जोङो बुंनो गोनाङा बेनो जे दिनै जोङो बेहाय दिनै मोनसे बिलिभार इस्टार्न चार्च होननाय मोनसे मिसना बे नन्दिपुरावहाय 25 इयार जाबाय आरो 25 बोसोर जाबाय। दा 25 बोसोरनि जानायखाय दिनै नैबे नन्दिपुर बिलिभार चार्चआ बे सिलभार जुबिलिखौ खुंनाय जादों आरो मा खारनजोंहाय नोंथांमोना नैबे सिलभार जुबिलिखौहाय मा खारनावहाय नोंसोर जेनेबा खुंनाय जादों? खारनाथ' बेनो जाहैबाय जिहेथु जोंखौ दिनैहाय 25 बोसोर जोङो बे बिलिभार इस्टार्न चार्चआव थानानै 25 बोसोर जोंखौ इसोरा खांबाय, नेबाय, हेफाजाब होबाय। दा बेवहाय जोंहा इसोरखौ फोथायनाय दङ जे जोंखौ एसे गोबाव 25 बोसोरनि गेजेरावहाय जोंखौ गोबांथार जोंनि दुखु दाहाखौ बियो जोंखौ बासायनानै लाबोबाय, नेबोबाय। बिनि थाखायनो जोङो दिनै बे आफा इसोरखौ हामबाय होनो थाखाय
जोङो रंजानायजों मोनसे रंजाथाय जोङो खुंनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। गासै सुबुंफोरनो दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? जों बेखौनो मेसेजआ बुंनो सानो जे दिनै जोङो 25 बोसोर जुबिलि बानायनायावहाय जोङो रंजाथाइखौ मोन्दों। बे रंजाथाइखौ मोननायखाय जोङो दिनै बे मण्डलिया बा बे मण्डलिनि मानसिफ्रा गासै संसारनि बा बुहुमनि मानसिखौहाय जोङो गोजोननाय जासिदों आरो जोंखौ फैनानै दिनै हेफाजाब होदों बिथांमोनहा। बेबायदिनो बेहाय फैनानै मोजां मोनलाङो आरो बयनिबो गोसोआवहाय खुसि मोनलाङो बेखौनो जोङो हास्थायो आरो।